बिजनि सोहोर बेयो चिरां जिल्लानि गंसे साब डिभिजन। सिगाङावबो बेयो बङाइगाव जिल्लानि साब डिभिजनमोन। आथिखालाव बे बिजनि सोहोरा सानफा एफा देरलांगासिनो दङ। बिजनि सोहोरा फिसाबाबो गावहानो बेहा मोनसे सिनायथि दङ आरो बेखौ दुलाराय आसामावनो मिथियो। बिजनि सोहोरा जारिमिनारि थावनि। बे सोहोरखौ बिजित नारायण कच राजाया गायसनदोंमोन आरो बेयो गोजाम सोहोर होननानै जारिमिनाव मख'नाय दङ। बिजनि हालामा बिजनि सोहोरा बर' जारिमिनारि थावनि होननानैबो मख'जायो आरो बेयो बर' हारिजों गोथौ सोमोन्दो दङ। बे बिजनि हालामा बड'लेण्डनि मोनसे गाहाय अंग एबा बाहागो। बिजनि हालामाव बा बिजनि सोहोराव बर'नि गोबां जारिमिनारि बिर जोहोलाव-जोहोलावजोफोरनि जों खौरां मोनो। जेरै थेंफाख्रि, सिखोना जोहोलाव, जावलिया देवानमोन बायदि गोबां बिर जोहोलाव-जोहोलावजोफोरा बे हालामाव जोनोम जादोंमोन होननानै जों जारिमिनाव फरायनो मोनबोदों आरो बेयो सैथोबो। बिजनि टाउनावनो आसामनि देरसिन लोक्षि फुजायाबो जायो। बे लोक्षि फुजाया जोबोद गोजाम जारिमिनारि फुजा। 150 बोसोरनि बांसिन जाबाय फालिबोनाया। बे फुजाखौ कच राजा बिजित नारायणनि समनिफ्रायनो फालिबोनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। बे फुजायाव आसामनि खना खनला गासै जायगानिफ्रायनो सुबुंफोरा बे मेलाखौ नायनो फैयो। भारतनि गुबुन गुबुन दाब दाब जायगानि बेवहाय फालांगियारिफोरा बाहागो लाफैयो। सावथुन दिहुननायावबो बर' सावथुन दिहुननायावबो बिजनि हालामा खम नङा। बिजनि हालामनिफ्राय गोबां मुंदांखा फावखुंगुर-फावखुंग्रिफोर जोनोम जालांबाय। फावखुंगुरफोरनि गेजेराव जों बयबो मिथियो बर'निनो बयनिख्रुइबो मुंदांखासिन सुपारस्टार सुब्बिर कार्जीयाबो बिजनि हालामनिनो। बिथाङा गोसोआव खामखाङो सावथुनखौ दिहुनदोंमोन आरो बिजनिनि सिगांसिन फिल्मानो जाहैबाय मावजिनि आदब। बेखौथ' बिराद मुंदांखा फिल्म। बिजनि सोहोराव बिजनि टाउनाव ओरैनो बांसिन जेनेबा अफिस कर्ट कासारि बेफोरबायदि जौगा थाखोनि अफिसफोरखौ गायसननाय जायाखै आरो बियो चिरां जिल्लानिबो जेनेबा हेडकुवार्टार जायासैना काजलगावआवसो फिसाबाबो हेडकुवार्टार जाबाय। जुदि बिजनि टाउना जुदि चिरां जिल्लानि हेडकुवार्टार जायोमोनब्ला बेहाय डिसि अफिस, सिभिल माबा थागौमोन, सिभिल हस्पिटाल आरो बिदिनो गुबुन गुबुन फसंथान जागौमोन आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै जेनेबा। आरो फारसेथिं बिजनियाव जेनेबा नबोदै दङ। बिजनिनि साहा 4-5 किल'मिटारसो साहा दङ आरो नबोदै स्कुला, जवाहर नबोदै स्कुल खामारगुरिया। ओमफ्राय बिजनिया थेवबो गावनो आन्था गिदिरानो होनजायो जेनेबा। आरो उनाव दा बिटिआर जानायनि उनाव जुदि माखासे फसंथान, स्कुल, इउनिभारसिटि बा माबा मोनसे गोनां इनस्टिटिउसन बा कम्पानिफोरखौ जुदि बिजनियाव गायसनफैयोबा बियो देरलांगोन लासैनो। ओरैनोबा बिजनिया गावनो आन्था जाबाय जेनेबा, फिसाद्रायबो होनजाखाया। नैबेयो एसटि अफिस बेखौ साजायदों जोबोद मोजां। दा कालार गोदान होनाय जादों। मोजां नुदोंना नायनो लोगोफोर? ओमफ्राय लोगोफोर बिजनियाव सरकारि कलेजा गंसेल'। ओमफ्राय बिदिनो प्राइभेट कलेजफोर दङ, OSS दङ, ओमफ्राय मिसनफोर दङ। बांसिन बर' मिडियामाबो बहुद दङ आरो बिजनियाव। बर' मिडियाम, मिसन स्कुल, प्राइभेट जेनेबा, ओमफ्राय सरकारिबो दङ बहुदनो स्कुल कलेज। ओमफ्राय बिदिनो दङ गावनो आन्था जेनेबा गुबुन जायगाफोरनि बायदिनो बेवहाय जों फरायो। बिजनिनि साखाथि फाखाथि थानाय जेनेबा जों गोबां फरायसाफोर बेहायनो फरायो। दुनालि दालां मोनसिगोन, दुनालि दालां, दुनालि दै बेबायदिनो। बे बिजनि सोहोरा बुरलुंबुथुरजों कानेक्सन दङ बर' हारिजों आरो बर' हारिया बेवहाय गोबां दङ होनजायो जेनेबा 45% बा 50 बिदिसो दङ आरो बिजनियाव। बर'नि मैखोम जायगा बेहाय बर' राव, हारिमु, थुनलाइ, बर'नि गाननाय जोमनाय गासैखौबो बे बिजनिनि बर'फ्रा अनसायनानै बजबनानै लादों आरो बर' हारिया बेजोंनो बिजनिनि दारैबो गोख्रों जादों आरो। दुनालि दै। नैबे दिपुआ बर'नि, बिनि मालिकआ बर', जोबोद मोजां। बर'फ्राबो एथबां गिदिर बिजनेस मावनो हादों, बियो बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बर' हारिया बिदिनो जेरावबो दावगालांनांगौ। बिजनि सोहोरा बांद्राय फिसाद्रायबो नङा, बांद्राय गिदिरद्रायबो नङा। बे सोहोराव फ्राय 15,000सो मानसि थायो होनना उइकिपिडिया रिपर्टआव बुंनाय जादों आरो
बिजनियाव गोबां सोलोंसालिमा एस स्कुल आरो एम इ स्कुल हाइ स्कुल गोबां मिसन थिसन बे बुंफबनाय। बेवहाय बिजनि सा ओनसोल, खोला ओनसोल, सानजा सोनाब ओनसोल गासैबो बेहाय फरायनो फैयो। बेहाय बांसिन दखानफ्रा बेंगलि, मारवारि, गुबुन हारिनि गोजा, बर'फ्रा खम दखाना। ओरैनोथ' बर'फोरनि सुबुं अनजिमायानो बिजनियाव बांसिनानो बुंजायो। बिजनियाव गंसे अभार ब्रिज दङ, रेल साइथिंजों बारस'नाय, जोबोद समायना बे अभार ब्रिजआ। आं दा बे भिडिअ'आव बेखौ देखायनो हाला, मानोना जों साइडसो ओरैनो बेरायलाबायदों, बेरायनो फैनायावसो खेबदों आं, जाहाथे गुबुन जायगानि बर'फ्रा जेनेबा बिजनि टाउना माबायदि नायनो लुबैयोना, बेखायनो जाब जुबारनो ब्लग खालामदों आं मोखां दिन्थियालासिनो। बिजनि टाउना बेल' नङा, बिजनि टाउना गिदिरानो, आं ओरैनो एसेल'सो खेबनाय जाबाय, बेखौनो नायसावदो लोगोफोर। ओमफ्राय बिजनि टाउना ट्रेनजोंबो फोनांजाबनाय जादों आरो बेहाय ट्रेनजों बिजनिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव थांनो हायो। ओरैनो बांसिन लकेल ट्रेना खारनाय जायो आरो बे बिजनिजों। गोजान गोजानाव थांनायखौ बेहाय मोननाय जाया, बङाइगावआव थांनांगौ, बङाइगाव निउ बङाइगावआव। आरो मोनसे खोथा लोगोफोर, बिजनि टाउनखौ कच राजा बिजित नारायणआ गायसंलांदोंना, जारिमिनाव जेनेबा कचआ जेनेबा बर' ना राजबंसि, बिदि गोबां मोगा मोगि जेनेबा गोनो गोथो लिरनाय दं आरो जारिमिनाव। राजबंसिफोरा दाबि खालामो जेनेबा कचफोरा कच राजबंसिमोन होननानै, ओमफ्राय फारसेथिं नायनो थाङोबा कचफोरा बर' मेस कच। ओमफ्राय बिसोरो थेंफाख्रिनि मुसुखा दङ बेवहाय बिजनि टाउनाव, ओइ कलेज साइडथिं, ओमफ्राय बेखौ होनाय जायासै आरो आङो। थेंफाख्रिखौ बिसोरो कच होननानै दाबि खालामनो नागिरो, ओमफ्राय बेहाय मुसुखा फसंनाय जादों बिजनि कलेज खाथियाव। बेखौ उनाव आं उननि भिडिअ'आव मोजाङै देखायनो नाजासिगोन लोगोफोर, गोजोन्थों।